फैलायबाय दसे मोनाबिलिनि लाइफ मोनाबिलिनि दसे लाइफ फैदों बोथोरा एसे गाज्रि जाना दं बेंगलर एरियायाव जोमै खोबलादो एसे एनै आरो थाइफ्रिगासिनो नै मोब्लिबगासिनोबो दोङो गाज्रि जानानै दं बोथोरा एसे अखा हायां हायां जादों थाइफ्रिगासिनो अखायालाय हानोबो हागौ गेरान्टि गैया ओरैनोथ' आसामाव हागासिनो दोङो बहुद गोबां हागासिनो दोङो दाथ' जों बेंगलराव दोङो बेंगलराव एसेबां हाथ'वाखै दायो फार्स्ट टाइम आरो हासिगोन अखाया 2026आव 2026आव नै जागायजेनदों अखा थाइफ्रि जादोंसै हासिगोन बेवहायबो बेंगलर एरियायावबो हासिगोन अखा बिदि सानबाय आरो आंनि बायदिबा मोब्लिबगासिनो दोङो थाइफ्रिदोंबो एसे एनै भिडिअ फैगासिनो दङ लोगोफोर नाइट सासे आंना भिवार्सआ सोंदोंमोन नाइट फला मा होननानै बा नाइट फलखौ मारै फाहामनो हायो होननानै आं भिडिअ लाबोगासिनो दङ बेनि गाबोन फैगोन बे भिडिअ गाबोन गाबोन मोनाबिलिनि 6 बाजियाव मोनाबिलिनि 6 बाजियाव आंनि भिडिअआ अरायबो दानिया सप्तानि बुधबाराव मोनाबिलिनि 6ता बाजिनो माने 6ता बाजियाव फैगोन आरो आंनि भिडिअ आरो जाय बिथांमोनहा चेनेलखौ साबसक्राइब खालामदों बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थायो नाथाय बिथांमोना साबसक्राइबथ' खालामबाय खालामनानै खाथियाव थानाय घन्टानि सबिखौ थुनानै अल नटिफिकेसन होननाय बायदि गोजौआव रिं रिं जेरै दामबा गाबोना बेफोरबायदि सिनाव थुना होआखै जायनि थाखाय बिथांमोननो भिडिअ गोदान गोदान भिडिअ होनायफोरा सहैया बेनि थाखाय आं गुरै खावलायनाय जायो नोंथांमोना गोजौनि बे खाथिनि घन्टानि सिरियाव थानायखौ थुना होब्लानो जाबाय अल नटिफिकेसनाव अब्लानो आं जि भिडिअ होयो नोंथांमोना सिगाङावनो सहैगोन माने लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामलांबाय था दाथ' आंनिया साबसक्राइबारा 2000नि बारा जाहैबाय 2100 जोननि सायाव बारा जाहैबाय खिन्थु 2000नि बारा दङब्लाबो 2000 जोनानो भिडिअखौ नाया नंगौ गासैनिखौबो नाया खिन्थु 1000 जोनाबाबो नायथारनांगौमोन माने 1000 जोनाबो नाया अब्लाबो 500 जन मानसि नायब्लाबो आं बहुद गाहाम मोनगोन माने गोबां हेल्प खालामनांगोन आं होमबानिया जाय बिथांमोननो रिसार्च नांगौ बा एमबि नांगौ बायदि बायदिफोरखौ आं सोना हरबाय थागोन होमबानिया जाय बिथांमोना रेगुलार भिडिअ नायबाय थायो आंनिखौ ओमफ्राय हाइप खालामनो हायो भिडिअखौ लाइक खालामनो हायो सेयारबो खालामनो हायो अब्लानो आं बिथांमोनखौ गोबां हेल्प खालामगोन आरो जिखुनु लाइफनि प्रब्लेम सेक्सनि प्रब्लेम रिलेसनसिपनि प्रब्लेम एनिथिं आरो जिखुनु प्रब्लेम जायोबानो आंनो सोंहरनो हागोन आं भिडिअ'नि गाहायावबो आङो फेसबुकनि लिंक इन्सटाग्रामनि लिंकफोरखौबो होयो आरो आंनि चेनेलनि एबाउटआवबो नुखागोन आंनि लिंकखौ होना दोनदों फेसबुकनि आरो माबानि इन्सटाग्रामनि आरो जुदि नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो खोन्थाहरनो हागोन दि मबाइल नाम्बारखौबो होना हो होमबाना डाइरेक्टलि नोंथांमोना आंखौ वाट्सएपाव एस एम एस खालामहरग्रो एस एम एस खालामनायनि उनाव आं माबा मोनसे रिप्लाय होगोन बा आं नोंखौ बुंगोन फन खालाम होननानै होमबानिया आंखौ डाइरेक्टलि फन खालामहरनो हागोन माने डाइरेक्ट आंनाव सोंहरनो हागोन सोंथिखौ होमबानिया जेसे हायो एसेनो सापर्ट खालामबाय था लोगोफोर जोंनि समाजाव माने
मोजां सोलोंथाइया गैयाना बिनि थाखाय आं जुजिगासिनो दङ। नंगौ आंनि भिडिअ बनायनायावबो एसे एनै गोरोन्थि जानो हागौ बुंनायाव बा माबा माबि बाथ्राफोरावबो बेनि थाखाय निमाहा बिनाय थायो आं जेसे हायो एसेनो मोजां बनायलांनो जुजिबाय थागोन माने भिडिअफोरखौ आरो जेसे हायो गुरै राव आं बुजायनो नागिरो बुजि मोनथों होननानै जाय जाय लेखा रोङा जाय बुजि मोनस्लाबा बिथांमोननि थाखाय आरो आं एकदम गुरै सहज रावावनो बुङो आङो बुजि मोनथों होननानै गासैबो आंबो बाहायनो हायो एसे एनै इंलिस हिन्दीफोरखौ खिन्थु बाहाया माने बुजि मोनस्लाबनाय नङा बिगियाननि राव हिसाबैबो बुंनो हायो साइन्सनि राव हिसाबै बुजि मोनस्लाबनाय नङा होननानै आं नर्मेल माबायावनो नर्मेल रावआवनो बुङो माने आं आरो आंखौथ' खायफाया सिनाय मोनखायोबो जानो हागौ सिनाय मोनोबा गाहायाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना हर नोंथांमोनाथ' आंनि ड्रेसखौ नायनानै थुफिफोरखौ नायनानै सिनाय मोनगोन जानो हागौ आं दा मा खामानि मावबाय थायो सिकिउरिटिनि खामानि मावदों बेंगलराव मा बुंनो न'खरनि प्रब्लेमफोरनि थाखायबो जोंनि मानसिफोरा फरायनो हाया नालाय गारना फैनो गोनां जायो माने खामानि मावनो थाखाय मा खालामनो फैसानि प्रब्लेम जायो जुदि नोंथांमोनहा एफा एनै रां रुफानि फैसानि सोलोंथाइ नांगौब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो हागोन आं बिनि सायावबो भिडिअ बानायगोन माने जों माबोरै रां खामायनानै जमायनो हागोन बारायनो हागोन बा जों माबोरै स्ट्रं जानो हागोन दा नङाब्ला लाइफ स्टाइलखौ जों मारै सोलायनो हागोन बेफोरनि सायावबो कमेन्ट खालामहर आं भिडिअ बानायनो हागोन जिखुनु आरो नोंथांमोना जि भिडिअ नायनो गोसो जायो बेखौनो कमेन्ट खालामहर आं बेखौनो बनायगोन माने दा एसे आंनिया टाइमा सर्ट जाना दं माने नैबे बोसोराव एसे सर्टआनो जागोन टाइमा आं नेक्स्ट बोसोरनिफ्राय एसे रेगुलार एक्टिभ थानो जुजिगोन माने दा नै बोसोराव एसे टाइमा आंनि एकदम बोला बोसि जाबाय थादों माने आरो बिथिं 12 घन्टा डिउटि मावबाय थादोंना हास्लाबा माने अके लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै आरोना उनफोरावबो फैबावगोन लाइफ दिनैनि थाखाय एसेनोसै बोथोराबो गाज्रि डिउटियाबो सुटि जानो टाइम जासिगोन 8टा बाजियाव सुटि जायो फुंनि 8टानिफ्राय जायो नै 7टा बाजिबाय दा एसे फ्रि मोननायखाय फैबाय माने आं लाइफ दिनै अके लोगोफोर थेंक इउ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गोजोन्थों गुड नाइट लोगोफोर गुड नाइट